आं थांनाय जानुवारिनि 6 थारिखनिफ्राय 8 थारिखसिम उत्तर प्रदेशआव नेशनेल गेम गेलेहैदोंमोन। बे नेशनेल गेमाव आं गेलेनानै देरहाबोनो हादों। दा आंनि मुङा बिरसन बसुमतारी। आं चिरां जिल्लानि बिजिनि फानबारिनि सिङाव थानाय बालाबारि गामिनि। मा गेमाव मोननो हादों नोंथाङा? आं कुम्फु खेला गेलेहैदोंमोन। बेयाव गल्ड मेडेल मोनबोनो हादों आं। नोंथाङा बेसेबां बैसोनिफ्राय बेबायदि खेला दुलाखौ गेलेबोदोंमोन आरो बबाव गेलेनानै देरहानो हाखो नोंथाङा मा आङो जायगायाव? उन्दैनिफ्राय ट्रेनिं लाजेननाय समा आंनिया 17 बा 16 निफ्राय आं गोसोआव गैला। जेनेबा 2019 निफ्रायनो आं गेलेबोदों। ओमफ्राय बेनिफ्राय गेलेनानै आं सिगाङाव बिदि पार्टिसिपेट जेरावबो चेम्पियनशिप जाबोनो हायाखैमोन। ओमफ्राय थांनाय 2024 निफ्राय आं भुटानाव इन्टारनेशनेल गेम गेलेहैदोंमोन। नेशनेलाव आं पार्टिसिपेट खालामग्रोदों सिगां। बेनिफ्राय नेशनेला जोंनि गुवाहाटियावनो जादोंमोन, कामरुप मेट्र' होननायाव। बेयाव नेशनेलाव आं 3rd मोनदोंमोन आरो। थेवबाबो आंखौ सारमोना सेलेक्सन खालामनानै इन्टारनेशनेल गेलेनो लांदोंमोन भुटानाव। दा गेलेना फैखांनाय आरो आं नैबारबो 2025 मायथाइनि 6 थारिखनिफ्राय 8 थारिखसिम उत्तर प्रदेशआव नेशनेल गेम खुंदोंमोन सारमोना। बेयावबो आं बाहागो लाहैदोंमोन। बाहागो लाबोनायाव आं गल्ड मेडेल मोनबोदों आरो। नोंथाङा मोनबेसे गेम गेलेनानै बबे जायगायाव गेलेनानै मा प्राइज मोनबोखो? आं ओरैनो डिस्ट्रिक्ट गेलेबाय, स्टेट गेलेबाय, नेशनेल, इन्टारनेशनेलसिम आं गेलेहैनो हाबाय। आं बरलावगाव होननायाव प्रेक्टिसखौ लाहैयोमोन जोंनि फानबारिनिफ्राय बरलावगावसिम। ओरैनो किल'मिटारा थांलाय फैलाय 40नि गोजौ जागोन थांलाय फैलाय। नोंथाङा माजों थाङोमोन? आं साइकेलजोंनो थांलाय फैलाय खालामोमोन। आं ओरैनो सानजौफुनि 12 रिंगानिफ्राय ओंखारलांनानै मोनानि 7-8 जाफैयोमोन न'सिम मोनफैनायाव। आं गेलेनायजों जोंनि हादोरनि, हारिनि, न'खरनि, गामिनि नाम लाखिनो सानो। गेलेनायजों आं अलिम्पिक गेलेनायनि आंहा सिमां दङ। जों दिनै मानास सेरफां ब्लक BPFनि जानानै नैबे बिथां मार्शेल आर्टिस्ट बिरसन बसुमतारीनि न'खराव दंफैयो। जों दिनै बिथांखौ मान होनो फैदों। बिनि जाहोना जाहैबाय बिथाङा बर'नि सासे बा बर' लाइमोनफोरनि सासे थुलुंगा। बिथाङा जोबोर गोरिब न'खरनिब्लाबो बिथाङा जिउनि थांखि आरो दावबायनायाव एसेबो उन जानानै थायाखै। गावजों न'खरजों लोगोसे ओनसोलनि, हारिनि, BTCनि बिथाङा जोबोर नाम खालामदों। बेनो जाहैबाय बिथांनि बिमा बिफाया जाबाय मुस्रि सद्रेश्वर बसुमतारी आरो बिमाया कान्ति बसुमतारी। गामिया चिरां जिल्लानि बिजिनि साब डिभिजननि सिङाव थानाय बालाबारि आरो एनसि काहितमा सेरफांगुरिनि थागिरि। न'खरा जोबोर गोरिब आरो बियो गोरिबब्लाबो फरायनायजों लोगोसे बे केरेट ना मार्शेल आर्टिस्ट बेयाव बिथाङा बिराद जोबोर गोसो दङमोन आरो बेखौ जाफुंहोनो थाखाय जोबोर खस्थ' खालामदों होननानै जोंनो मिथिहोदों। आरो बिथाङा लावगामि बे कुम्फु केरेट सेन्टारावहाय थांनानै सोलोंहैदों आरो बिथाङा जोबोद मोजां साक्सेस जाबाय। थांलाय फैलाय प्राय 40 किल'मिटारानो जागोन। दा बेखौ बिथाङा सानफ्रामबो हान्थिदोंमोन साइकेलजोंनो बाव आरो बिथाङा बावैसो जोंनि गुवाहाटीनि गरसुगाव जानाय खवाइ 21st नेशनेल कुम्फु उशु बेवहाय चेम्पियनशिप जानानै सनानि मेडेल मोननो हादों बा आरजिनो हादों। आरो थांनाय 2024 मायथाइनि भुटान फुनसिलिंआव जानाय इन्ड' भुटान कुम्फु उसु चेम्पियनशिपआवबो बिथाङा देरहासारनानै गल्ड मेडेल आरजिनो हादों। बे जोंनि थाखाय जोबोद गोग्गाथाव, जोंनि हारिनि थाखाय
जोंनि बिटिसिनि थाखाय जोंनि ओनसोलनि थाखाय बे गामिनि थाखाय बिमा बिफानि थाखाय गावनि थाखाय दा जों जोबोद बाख्नायो जों बिथांजों लोगोसे जों रंजाफादों जे जोंनि ओनसोलाव बिथाङा फिसा ओनसोल जोंनि फानबारियाहाय अब्लाबो दिनै फानबारिखौ बिथांजों गोबां ओनसोला सिनायबाय सारा बुहुमानो सिनायबाय जों सिनायजाबाय आरो बेबायदि लाइमोनफ्रा दावगाबोयोबा बिथांबायदि जों आरो गोबां सिनायजाबावगोन जोंनि ओनसोला बे गामिया गोबां हावरिया गामि अब्लाबो बे हावरिया गामियावनो जे इसिबां मोनसे मुंदांखा गथ' उजिनो हादों जोंनि थाखाय बियो जोबोद गोग्गाथाव बाथ्रा आं आसा थियो बिथाङा आरोबाव गोजौआव दावगालांथों नाजानायखौ बिथाङा खमायथाराखै बोलो होदों आरो रांखावरिनि अभाबाव गोबां जायगायाव खेला दङमोन बेवहाय बाहागो लानो हायाखै दा आं बेखौ आसा खालामो रायजो राजाफ्रा बिथांखौ मदद गामिया खालामनो हाया बिथांमोननि गामिया मोनसे हादान ओनसोल थांना थानायनि थागिदाव बिथांमोना गोबां रोखोमनि खामानि मावनानैसो हाजिरा खुजिरा खालामनानैसो जानांगौ आरो गाव बिथांमोना बिनि न'खरखौ हेफाजाब होनो हाया दा बेनिखायनो गोसो गुदुं सुबुंफ्रा आरो हारिखौ मोजां मोनग्रा सुबुंफ्रा आवगायबोयोबा जों बेखौ खावलायो आरो दिनैहाय आं बिटिसि गभर्नमेन्टखौबो